आरोना बे समावहाय स' जोंनि BTC आवहाय जाय मानसिफ्रा जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायाव साजा मोनदों बिसोरखौ दिनै जोंनि BTC नि जेलाव जोबथेसालियाव लाबोनानै दिनै जोंनि गेजेराव मा खालामनो सानदों आसाम सरकारा साननो गोनां दै जोंनि गेजेराव लाबोनानै दावराव दावसि खालामनानै जोंनियाव असान्ति खालामनो नाजादों नामा जोंनि BTC आव गुलि गावलायनाय अर सावलायनाय बेफोरबायदि जाथाय खालामनो नागिरदों नामा जाबायानो जाथायाथ' नाथाय जोंनि मानसिफ्रा एसे साबधान आरोना एसे साबधान नङाब्ला बोरैबा जागोन जाथाया 30 টাকা बजाराव 25 बेसेबां लांगोन हा 30 आवसो फानबाय थादों जोंहा 30 आव र' बेसेबां लांगोमोन जागौमोन लां माबा दा ओंखाम जाखांबाय माबा जादावबाय थाग्रासो मावजोबदों दा जागोन नायना लादो नायना लादो मोनसे हा मिमि दोङो बिलाइ बेयावबो दोङो मिमि सिङाव खैथा लांखानो दिनै थ' दुगैनाय मानसिया आयु मेंब्रां आखाइ सुबाय रिया आखाइ सुबाय बेसारा बेखौबो हाबानायजोब्बाय आखायानो हा गोजासो खैथा नांखो दाउआ दिनै मासेल'सो दानखादों गिदिरखौ दानजायाखै आङो नांगोन नाङा मैयानि बायदि मैयाबो दाननाय मैयाबो न'आवसो जाहैनांदों आङो बेसेबां गोग्लैखो मैयालाय होद मोखांफोराबो नायलाय बिनि मोखांखौ नायदों नायाखै मोखांखौ दुगैनाय गथ'आसो बिदि जायो मोखां सुबाबो नों दुगैखानांगोन दुगैफिनखानांसिगोन नोङो रिया
Nangko. Sudah. So दिनैनि दिनाव जोंनि BTC आवहाय गुबुन हारिफ्रा ओरैबादि गुन्डगुल खालामनायनि मोनसे चान्सखौ लागासिनो आरोना दिनैनि दिनावहाय जों नुबोगासिनो दिनै बेफोरखौनो चान्स लानानै मामानि सरकारा जायफोरा दाय मावनानै दिनै दङ जायफोरखौ गुटे आसामावनो दिनै मोनसे नायनो बानाय थासारियाव दङ बेफोरबायदि मानसिखौ जोंनि जायगायाव लाबोनानै मा खालामनायनि थांखि लादों बिसोरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ एलाउड खालामोबा मोजां आरोना दिनै लाबोहोआबा मोजां गुबुनाव लांखोयोब्ला दिनै मानसि थैलायलायनाय थासारियाव फैबाय आरोना स' जाबावनो हागौ आरोना गुबुन आरोबाव दाङाबाजिया जाबावनो हागौ बरनमा जोंनि ओनसोलनि जोंनि BTC सरकाराबो गोग्लैलांगोन आरोना बिदिबा गोग्लैफागोन जोंनि BTC सरकाराबो मानो बेफोरबायदि खालामदों होननानै स' जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लायाबानो जाबाय नङाबा थासारिया बोरैबा जागोन आरोना दिनैथ' जों नुगासिनो थासारिया माबायदि जाबोगासिनो जोंनि ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो नाजागासिनो दङ हा मा अबस्थायाव खालामना दोननो नागिरदों जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौहाय गुबुन हारिफ्रा नन ट्राइबेलफोरा मा सोलो खालामगासिनो दङ डेन्जार मा बुंनो आरोना स' लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नायदोंब्ला साबसक्राइब खालामदो आरोना मोनाबाय खोमसिबायानो आरोना थ' दिनै मा बुंनो जोंनि BTC नि थासारिया एसे मोजाङाव फैबाय आरो बेनिख्रुइ मोजांसिन खालामनो नाजानांगोन जोंनि लिडारफोरा ना जोंनि गोहो बोलोखौ हमथानानै जोंनि रायजोखौ जोंनि BTC बेखौहाय जों आवगायलांनांगौ आरो बड'लेण्डखौ जों मोननो हानाय अबस्थासिम लांनांगौ दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव दं देर नाब्ला आरो बेजों लोगोसे बिनिनो मावथि हान्जाफोर दावहारुफोर बिसोरखौ दिनै जों उदां खालामनांगोन आरो बिसोरो जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो जों बिसोरनो खाबु होथारनांगोन आरोना जियानो जा जों नाजानांगोन जुदि बिसोरखौ सोख'नो हायाब्ला जोङो सोमावसारनायनि लामायाव ओंखारनांगोन दे जोंनि हारिखौ जों मोजां खालामफिननो नाजानो नांगोन जों नुबोदों जेब्ला बिसोर दावहारुफ्रा दंमोन दावहा नांगासिनो दंमोन बै समाव जोंनि BTC आव जोंनि ओनसोलफ्राव ड्राग्स सोबनाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेफोरबायदिखौ हायामोन आरोना गिनानै दा बिसोरो सासन खालामोमोन मोजां माने बिथन होनानै बिसोरखौ होबथानानै दोननो हायोमोन सोरबा ड्राग्स सोबग्राबो नुनो मोनामोन बै समाव सोरबा गान्जा सोबनानै जौ लोंनानै बेलथायना थानाय गारि दाब्रायनानै जानला मोनला खालामनाय बेफोरबायदि जों नुनोनो मोनामोन जेब्ला जोंनि दावहारुफ्रा जोंनि मोनथायनि जोंनि हारिनि थाखाय दावहा नांबाय थादोंमोन बे समाव नाथाय जेब्ला जोंनि दावहा नांनायखौ फोजोबनानै दोनो फोजोबनानै गोरोबथा खालामो जाय गोरोबथाया जोंनि थाखाय माबा मोनसे गोहोबो होआखै मोनथायबो होआखै दे गोहो मोनथाय जेबो होआखै बे बिटिआर गोरोबथाया जोंनो लागै जास्ट मा बेयाव
माबा कलेज माबा इनस्टिटिउट बेफोरखौ मोननो थाखायनो सोमावसारनाय बायदि जाना थाबाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया। नाथाय बेफोरखौ मोननो थाखाय सोमावसारलायनो गोनां गैया। सोरबा राजखान्थि हान्जानि जोंनि हारिनि दैदेनगिरिया नाजायोब्ला बेखौ जोङो सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बोनानै बिनानै लाबोनो हाखायो आरोना। बेयाव खुनु एकर्ड खालामलायनो गोनांथि गैयामोन। गोबाङा आंनि बुंनायखौ गाज्रिबो मोनगोन, सोरबाफोर मोजांबो मोनखुमागोन ना। आं भिडिअ'खौ दिनै लाइभ फैनायखौ बिसियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' इयुनाव लोगो मोनसिगोन आरोना गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय। थ' दोनथ'बाय।